खुलुमबाय थांनाय 28 सेप्टेम्बर 2020 मायथाइ फुंनि 11:10 दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि मानगोनां सिबिनां फोसावगिरि गुरु जगेश्वर ब्रह्म आफाया हरखाबै रुंसारि जानायाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय गोथौयै दुखु फोरमायदों। गुरु आफाया इंराजि 1952 मायथाइनि 3 जानुवारियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि जि खामानि मावनाय बेखौ जोङो मख'थ्रनो हाया। बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावलांदों। 1967 मायथाइयाव बिथाङा बसुमतारीखौ सोलायनानै ब्रह्म टाइटेलखौ लिरदोंमोन। 1975 मायथाइयाव दुलाराय ब्रह्म धर्म आफादखौ दाजेननाय समाव बिथाङा फाउन्डार सेक्रेटारि महरै बिबान लादोंमोन आरो 2008 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम रुंसारि जाजासिम बिथाङा दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि गाहाय फोसावगिरि महरै हाबा मावबोदों। बेनि अनगायै थुनलाइ बिथिङाव बिथाङा सानसे समाव गलाघाट जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा खामानि मावदोंमोन आरो 1979 मायथाइयाव सिबिनाय नेम मुंनि बिजाब लिरदों। 1982 मायथाइयाव ब्रह्म लैथो बिजाब लिरदों आरो बेजों लोगोसे आबै आबौनि सल'बाथा अमृत लाइसि 1997 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिम बिथाङा अमृत लाइसिनि गाहाय सुजुगिरि महरै खामानि मावदोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा बर', असमिया, बांला बे रावजों गोबां बिजाबफ्राव गोबां लाइसिफ्राव लिरबिदां लिरबोबाय आरो संस्कृतआवबो बिथाङा रोंगौमोन। बिथांनि जि हाबा मावनाय स्टाइल आदब खान्थि बेखौ जोङो आरो इयुन जोलैया सोलोंनांगौनि जोबोरै गोनांथि दङ। गुरु आफानि जि खामानि मावनाय बियो जोंनि समाजाव मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय लाबोदों, समाज फोसाबनाय लाबोदों। बिथाङा राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों आरो 2000 मायथाइयाव बिथाङा गुरुदेव कालिचरण इंलिश मिडियाम स्कुलबो गायसनदोंमोन। बिब्दिनो बिथांनि जि मावनाय बेखौ जोङो मख'थ्रनो हाया। जोबनायाव आं बेखौ बुंगोन, गुरु आफानि जिउ आरो आदर्शखौ फोथांनानै लाखिनानै इयुन जोलैखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि गेजेराव गुरु जगेश्वर ब्रह्म फाउन्डेसन मुंनि मोनसे आफाद दानांगौनि गोनांथि होननानै आं सानो। बे फाउन्डेसननि गेजेरजों गुरु आफानि जि आदर्श बेखौ जों सावरायनो हागोन, बेखौ जों फोसावनो हागोन, बेखौ जों फोथांनानै जों लाखिनो हागोन। दिनै गुरु आफाया जोंनि गेजेराव गैलिया। जोङो बयबो दुखु मोनदों आरो जों बयनिबो थाखाय मोनसे सुख'हायै खहा जानानै थाबाय। खुलुमबाय।